माने बेसो जोंखौ रायदों नालाय रायनाय मानसिखौ जोंबो बुंनांगोन मानो होनबा मिथिया एसे जोंखौ मानो रायनांगौ जोंखौ रायनाङा ना जोंखौथ' नोंखौबोथ' गाज्रि होनाखै आरो जोङो खृष्टान धोरोमखौबो जोङो गाज्रि बुङाखै बाइबेलनि खोथाखौ आं दानि एसे बुंबाय मानसि बानायनाय खोथाखौ बे मानसि बानायनायनि खोथाया मिलायाखै मानो होनना बुंबा बेहाय नोङो मानसि बानायनाया बेबायदि माने हाद्रिजों मानसि बानायलाबायबाय दा दिनै बियो बिथाङा एफाबां जुदि दुगा मानसि नालाय माखासेयाथ' हाखानायबो नङा आरो दुगाबो दुखायाखै बिथाङा दुगा जुदों नालाय बिथाङा दिनै बे बाइबेलाबो दंखायो नालाय बिथाङा हायोब्ला बिथाङा मानसिखौ दानानै खिथाथों बि हायोबा माने हाखानांगोन बियो माने बाव लिरनाय दङ बयबो माने फोरोंगासिनो दं दे ओरैबायदि लिरदों बेखौ जों दा खृष्टान हिसाबै जों फोथायनानै लायो बिथांमोना बुङो दे नोंथांमोननि धोरोमनि खोथा नोंथांमोना फोथायनानै लाजायो जेबो नङा बे खोथाखौ आं बुङो नाथाय बेनाथ' उल्था फाल्था बाथौखौसो द्लाम बुरजा रायलाबायबाय जे रोंगौ बादि एखेबारे बिराद गोरा गोरा रायलायबाय बे दिनै माने जेराव जुक्ति दं बाव मुक्ति दं जेराव जुक्ति गैया बाव मुक्ति गैया बास्तब जानांगौ होमबा दिनै बास्तब जानांगौ बे दिनै बानायनानै मानसिखौ खोन्थानो हानांगौ बियो मानसिखौ खोन्थानो दिनै मानसिखौ बे खोन्थानो हाया नाथाय बे मानसिखौ मानो खोन्थानो हाया बियो बानायना खिथानांगौ बियो कार्टुन भाई बुंलाबायनानै जानला मोनला जाया मानसिया माबादि बानायो मिथिगौ मानसिखौ माबादि बानायदों इसोरा गावहा गावनि दुलुरुरिसो दङमोन बियो इसोरा मानसिखौ सोरजिनि सिगां दुलुरुरिसो दंमोन जेब्ला मानसि सृष्टि खालामनो बियो सिन्था खालामो बेहाय बियो बिराद गोबाव बियो आखिनांदों बे आखिनायावनो सोरबा सावथाल बादि जालांदों सोरबा बहमालि बादि जालांदों बिदिनो बे माने महरफ्रा बेलेग बेलेग जाजोबदों बे फार्स्टआव नागिरनायाव बियो माने बिराद बेखौ आखिलायबाय बे मानसि आखिनो नागिरना मैदेर जालांबाय बेखौ आखिलायबाय बे माने गराय जालांलायबाय बैखौ आखिलायबाय बेबायदिनो गोबां जिब जुनारखौबो आखिजोब्बाय बियो नाथाय बिराद बुरजा आखिनानै मेंगुलायबाय होमबाबो मानसिनि सावगारिखौ मोनाखिसै आरो खेबसेबाव जुजिबावबाय बियो जुजिनायाव नैबे लेखायाव दं बे गोमोथाव सानथौ गोथार बाथौनि थान्दैयाव दं बियो बेनिफ्राय दानिया आरोबाव बियो आरो बोबावबाय बोनानै ओमफ्राय बियो मोख्राखौ आखिनो हाबाय दा मोख्राखौ आखिफ्लांबाय होमबा बे मानसि जागोन नामा बेखौ नायनानै बियो एसे साबसिन आखिलांलायबाय जाथिफोरखौ नुवाखै नोङो खेंख्रा खेंख्रि दंलाजोबो गेदा गिदि दंथ' मानसिफोरखौ जेरै आखिदों एरैनो होखादों बेनिफ्राय दाना आखिनानै गासिबो जाजोब्बाय महरखौ खृष्टान चेनेल बे बर' कार्टुन खृष्टान चेनेल बेखौ आङो बाथौआरिखौ रायनाय मोनदों दुखु मोनदों आं बिथांनि बे कार्टुन चेनेलनि बुंनायखौ आं एसे दुखु मोनदों मानो होनना बुंबा बाथौआव बहुद गोरों मानसि दङ नाथाय बिथाङा बेफोरखौ जेबो सानालासिनो बे हारसिङैनो अख्रा बायदि बुंनायखौ आं माने एसे दुखु मोनदों दिनै बिथाङा मैया बुंनायाव ओरैबायदि बुंदों जाहैबाय बिथाङा माने बाइबेलाव ओरैबायदि लिरनायनो हाद्रिजों मानसि जायो होननानै लिरबाय बियो दा बाइबेलाव लिरनाय बायदिबा ओरैबायदि हाद्रिजों मानसि खालामदोंनो ओरै बुथुमबाय ओरै खर' जाबाय आरो ओरै बुथुमबाय ओरै आखाइ जाबाय ओरै बुथुमबाय ओरै आखाइ जाबाय ओरै खालामबाय दानिया माबा जाबाय मोदोम जाबाय ओमफ्राय ओरै खालामबाय आथिं ओरै खालामबाय आथिं बे नमुनाया माने मानसिनि आकृतिया जाबाय आरो बेनिफ्राय मा गन्थं गुदुंजों सुखुना माखो होनखो
सुदों आरो बार सुबाय बार सुनायनि उनाव बे आदमा माने जोनोम जाबाय आदमा माने मानसि महर मोनबाय दा आदमा मानसि महर मोनखांनायनि उनाव दानिया हिनजाव नांबावगौ नङा दा हिनजावा माने हावाखौ बिनि खामि हारा गंसे लांनानै माने मामा हैबायनो माने बेखौ दाबाय दा बेनोसै दा जेनेबा हमनानै ला हाद्रिजों मानसि दानाय दा दिनै बाइबेलाबो दंखायो हाद्रियाबो दंखायो होमबा बाइबेलाबो दंखायोबा हाद्रियाबो दंखायोबा बानायनो माथो बेसे गोबाव नांबावगौ बानायनोथ' गोबाव नांला बेखौ बानायबानो जासै नङा होमबा अब्ला नों बानायनांगोन बानायनानै खिन्थानांगोन जोंनो नंगौ होननानै खोन्थानांगोन बानायना खिन्थानांसिगोन नोंथाङा नंगौ होनदों बेजोंनो जाथारदों होनना बुङो जाथारनायखौ नोङो जुदि गेरेन्टि होनो हायोब्ला नों बानायनानैबो खोन्थानो हानांगोन बानायनानै खिन्थानो हानांगोन दिनै बहाय मा गोरोन्थि जालांदों फात्ता गैया बहाय बे हाद्रिखौ नों फसंहैलाय गसङो नामा हाद्रिखौ दाबो फसंग्रानो गसङो नामा हाद्रिखौ फसंनो हागोन नामा नोङो साला दैबो होआखसै जेबो होआखसै मुर्तिबो बानायग्रोआखसै नोंसोरो बेहाय नोंसोरो हाद्रिजोंनो जानाय लिरना होबाय लिरग्रायाथ' काहिनिखौ लिरबाय बेथ' रामायण महाभारतफोर बादिसो लिरनाय नालाय बेबो लिरबाय नाथाय बुजिनांगौआ दा जोंसो बुजिनांगौ जोंसो बेखौ नंगौ नङा जोंसो नागिरनांगौ दा बेखौ लानानैनो नों एखेबारे बाथौआरिखौ नोङो रायलाबायबाय बाथौआरिखौ माने बायदिसिना बुंलाबायबाय बेथ' जायाखै नोंना आरो बाथौ धोरोमा गुदि धोरोम नङा होननानैबो बुंदों बेनि मा बुङो बाथौ धोरोमखौबो गुदि धोरोम नङा होनना बुंदों आरो गुदि धोरोम नङाबा सोर बबे गुदि धोरोम बबे जाथिया बाथौ होननानै बुङो बबे जाथिया बाथौखौ मिथिगौ आमेरिकाना बाथौखौ मिथिगौ नामा बिसोर मिथिगौ नामा होमबा बै जायगानिफ्राय बाथौ होननानै खोन्थागौमोन फैखागौमोन बे जोंखौ नाख्रेबनायनि मोनसे सरासनस्रासो बियो दा बेनिखायनो बिदिखौ बुंनो नाङा हे कार्टुन भाइ नों बिदि बुंनो नाङालै बिराद गाज्रि मोनदां नोंखौ नोंबो फोसावगिरि आंबो फोसावगिरि आं दिनै सनितपुर जिल्लायाव 17 बोसोर फोसावगिरि मावबोनाय आरो बेनिफ्राय जेला जिल्लाया बोखावबाय बिश्वनाथ जिल्ला जाबाय दा बिश्वनाथ जिल्लानि आं फोसावगिरि नाथाय नोंनि बे जानला मोनला खोथाखौ खोनानानै आंहा माने दुखु मोनदों हामा बिदि बुंनो बिनि सायाव माबाफोर एक्सन लानाय जागोन नामा जों आंथ' बेखौ रोङा आंनि बेक्तिगतसो आं बाथ्राखौ बुंदों जोंहा दुलाराय बाथौ गौथु दं बिथांमोनहा माबा मोनसे खालामगोन आंनि बेक्तिगतनिफ्रायसो आं बिथांखौ बुंदों आरो मानो होनना बुङोबा बिथाङाबो फोसावगिरिबा जोंबो फोसावगिरिबा जों मानसिखौ बोरै मोजाङै लाबोनो हागोन जों बोरै मोजाङै लाबोनो हागोन ख्रिस्टाना ख्रिस्टान बायदि नों जेरावबो प्रसार खालाम खुला रायलाय नों बोरैहाय लांनो हानायखौ लां आरो लांनो हायाखैबा एथ' ख्रिस्टाना बोरै जाखो गासिबो बाथौआरिनिफ्राय फैजोबनाय नोंसिनि ख्रिस्टाना बेसेबांबा बुरजा जाफैबाय बेखौ बोरै बुरजा जाखो बे बुरजा जानायनि खोथायानो जाहैबाय नोंसिनि फोसावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना हाबदों थिग दं हाबदों माने नोंसोरखौ जों गाज्रि मोनाखै नोंथांमोना दिनै फोसावनानै दिनै नोंथाङा आमेरिकानाव थांबाय चाइनायाव थांबाय बबेबा देशाव थांबाय मानो होनोबा ख्रिस्टाननिथि खामानि मावनायाव बिसोर थांजोबनो मोनो बेनिखायनो आङो डेभेलप नुदों जे जोंना बर'फ्रा जों थाङा मालाय मा जानो जोंनाथ' बाथौआरिया जाम्बा जलाखासै होमबाबो जोंनिफ्राय जेनेबा ख्रिस्टानफ्रा थांगासिनो दं बेबादि बाथ्राखौ आं माने दा बुङो आरो बिनि सिगाङाव नों एसे मोजाङै सोलोंनो सिन्था खालाम जानला मोनला रायलाबायनो नाङा आंनो राया आंना लोगोफोर दंजोबो फोसावगिरि लोगोफोर दंजोबो आंहा बे जोंना राजपुर गामिनि जोंहा जखरिया
बे आंनि फोदै जायो माने आंखौ आदै जायो आं बेखौ फोदै जायो दा बियो फोसावगिरि बे बिराद फोसावगिरि आरो दा फोसावगिरि नालाय बियो गोबां जायगायाव फोसावो दा बेजों आं रायलायनायाव बुंदों जे नों दा अबहाय बोरै फोसावदों बावथ' जाथारला खोमालै बाव जालालै आदै माथो बहाय बारा जानाय मोनाखिसै आं बेयाव जायालै हाजोथिं थांदो हाजोथिं बिराद माने मोजां होननानै आं हाजोथिं थांगासिनो दं हाजोथिंसो बिराद खामानि मावबाय आं गासिखौबो आं सोजोबबाय आरो बहुत मानसिफ्रा आंखौ मानिबाय दिनैथ' आं गोबाव जाबायना ओमफ्राय जों नागालेण्डआवबो थाङो त्रिपुरायावबो थाङो मणिपुरावबो थाङो हा बिदिनो माने मेघालय मिज'राम जेरावबो थांजोबो आरो बेनिफ्राय आं जेनेबा क'क्राझारावबो थाङो चिराङावबो थाङो बाक्सायावबो थाङो उदालगुरियावबो थाङो दे नोंहा मालाय एसे मामाया धोरोमा डेभेलपखाय नों गोजान गोजान बेरायनो हायो आंना गैयालै बेहायनो हनै सनितपुर ओरैनो क'क्राझार हनै चिरां बाक्सा ओमफ्राय जोंनि गहपुर बिश्वनाथ आसामनि गेजेराव एसे एनै गुबुनाव थांनो मोनदों आरो दा बेफोरबायदि माने बेफोरबायदिल' आरो जोंना गैया नोंना जे बिराद मोजां माथो बिराद मोजां जाबाय हाबाय दे नों बिराद मोजां दे आफियाबो लेखा गोरोंखौ मोनबायब्रा इंलिसावथ' थाव होखायो जोंना आफिया बिराद मोजां आरो आफिया मालाय बिराद लाबोनो हागोन लाबो आफि जेबो नङा मानसिखौ गियान होनायाव रावबो माने उनाव थानो नाङा जोङो बाथौ धोरोमजों जों बिदिसो रायलायो आरो बिनि मावनाय दांनायखौ आं गाज्रि मोनाखै दा जख'रिया राजगड़आव थांबाय राजगड़आव थांनानै बियो दा माने माबाबाय बियो माने बावहायनो गिर्जा लुबाय बेहायनो स्कुल लुबाय बियो बाहायनो मोजां सोलिगासिनो दं गोजान गोजाननि मानसिफोर फैयो आं दा एसे बोसोरनैनि सिगाङाव हाबदोंमोन हाबनायाव बे खोन्थादों आदै ओरै जाबाय थोरै जाबाय नोंसौजोआ इसिबां फरायबाय नोंसौलाया इसिबां फरायबाय होनबा दे मोजां फरायबायबा सिन्था गैला मेन मानसिया नोंनो जानो हासिगोन जेबो सिन्था गैया आं बिराद मोजां मोनदों बेथ' खृष्टानसो आं खृष्टानखौसो बुंदों दा बिथाङा खृष्टानबाबो आंजों मिलायना दंना आंजों मिलायना दं आरो आंबो बयजोंबो मिलायना दं गासिबो खृष्टान लोगोफ्रा आंना खृष्टान गोजासो फुङाव सिखारबानो खृष्टानजोंसो आं हेल्थ लाग्रोनांगौ होमब्ला बांगासिनो दं खृष्टान धोरोमाबो बांबोगासिनो दं बांगोन नाथाय बेखौ फोसावनो रोंनांगोन फुवारनो रोंनांगोन दिनै जुदि एथ' बोसोर जों अनलायनानैनो खृष्टानाबो बाथौनिफ्रायनो हाबै बेसेबांबा बुरजा हाबबाय आरो बेनिफ्राय फोसावनो हाबाय फेहेरनो हाबाय दिनै सोरबा सासे गोदान मानसिया कार्टुन चेनेल खुलिलाबायनानै बे बाथौफोरखौ रायलाबायनाय बायदिसिना बेथ' जायाना आं गासिबो माने खृष्टानफोरखौ होनाखै मोनबाय बेथ' कालार रं होथ'वाखैमोन नालाय दानिया बियो गुफुरखौ गुफुर खानाय सानाय गुफुर खालामबाय बर'आ बे दानि जि दङ बेनो महरा बेनिफ्राय दानिया आमेरिकानाव जेनेबा निग्र'फोरखौ खालामबाय गोसोम खालामबाय बेबादिनो बे सासेल' सोरजिदों होनदों आं मोननायाव सासेल' सोरजियाखै जाथि हिसाबै 372 था दङ 372 जन सोरजिदों बियो 372 ता जाथि आरो बहाय मानसि दङ मानसि मोनसे जाथिनि माने बाहाखौनो होनबाय आं जेनेबा बे मोनसे थानाया बिसोर ज' थागोन नालाय जेनेबा बहाय हिनजावफ्रा 18 था हौवाफ्रा 18 था 36 जन मानसि बे मोनसे जायगायाव थागोन आरो मोनसे जाथि आरो बे जाथि जेरै हमना ला बेहाय जोंहा खाथियाव निसिफोर दं बे निसि आरो जेनेबा हरै मुम्फा दं मुम्फा बे भाषाया इसोरा होखाना इसोरा बे मुम्फाखौबो रोंगौ निसिखौबो रोंगौ
बेनिफ्राय जोंखौथ' बे आसामाव दोनबाय नालाय बे जोंहा बर' बे गुबुनफ्रा माबा माबि लिरलाबायनो नागिरो बे नङा जोंना बर'आ बे जोंना आसामावनोखा बर'आ आसामावनोखा जोंना बर'आ जासिगोन